सोर बेलाय हा सोर गाब सोलोंनो गोरलैनो मादि जादों थ' लोगोफोर नोंथांमोना दायो मिथिखागौ IPL गेम जागासिनो दङ आंबो IPL गेमखौ जोबोद मोजां मोनो दा IPL गेम नायनानै आङो बोरैहाय फैसा आर्निं खालामनो हागोन आं बेखौनो सानगासिनो दङ दा बिनि थाखायनो इउज खालामगासिनो दङ आङो 1xbet बेनिनो बेटिं वेबसाइट बियो 1xbet इउज खालामनानै नोंथांमोना फैसाबो आर्निं खालामनो हागोन आरो प्राइजबो देरहानो हागोन जेरै iOS iPhone बायदि बायदि आरो बे 1xbetआ जोबोद ट्रास्टेड गेम बेखौ सारा दुनियावनो मिथिजोबो आरो बयबो गेलेयो आरो बे गेमखौ गेलेनानै देरहायोब्ला नोंथांमोना रियेल मानि आर्निं खालामनो हागोन आरो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि प्रम' कड होनाय दङ बे प्रम' क'डखौ इउज खालामब्ला नोंथांमोना 26,000 फार्स्ट डिप'जिट ब'नास मोननो हागोन जोंना दनिसखाया ओंखाम संनो रोंबायलै ना मामा माम संनो रोंबाय नोङो माम मा ओंख्रि संदों हा मा ओंख्रि संदोंलै मामा आलु दा ओमफ्राय माबा माथाय सिबुजों आलु सिबुल' बरनो नोङो हा Nani? Aniska? Dah. Dah. Menambai. Banlu menambai. Aha. Bananwi संबा बेयावनो हाबजोबथों सोरखौ सानदों नों अनसुलि बिमा गथ' बानाय उन्दुसो थागासिनोमोन गाथ' खुरिफोरा रायजानायखायसो सफ्ला फैदों अमा बेदर दालाबो होनबाबो अमा बेदर रुदोंसो आङो मानोथो रुनानै जाफेरखोनोलै रुदोंबाबो हालदै होनानैसो रुदों आरोना थाव सेराखै आरो खाथं बेमारि रिहि आंबायदि खामानि मावदों नोङो मा मावाखै ओइ आंबायदि खामानि मावदों मा मावाखै आंबायदि खामानि मावदों नोङो आंबायदि खामानि मावदों आंबायदि खामानि मावदों होनो ओइ इथि आंबायदि खामानि मावदों नोङो आंबायदि खामानि मावदों जानाय दं दाथ' खाजौ गैया बाजौ गैया मानसिया आखाइ सानाया मा जादों नै बेयाव आखाइ सानायखौ लानानै बिदि संबावनांगौ आं मानसिबा संजोबनांगौ जिबौनि गोनां स्नेकनि स्नेक नाय जोंखौ मानसि बानानै ओंख्रि संहैयोमा रोङा ना मामा ने बिदिखि संहैयो सोरबा दुगैनानै जेबो थावबो फुननो मोनबावाखैसो आं ओरैनो संदां ओंख्रि लोगोफोर गाइस मानि एभरिवान नोंथांमोन रायजोफोर बिसिनाव मबाइलखौ माबा मोखां सुदों सुनायालाय ओमफ्राय माबायाखै आरोना क्रिम दाफबाखै